Lanangbai I'm pregnant dah. Are you serious? Oh, makan apa? 2 lines are positive. Jadi, buku perain. I'm pregnant, look pur. Aku kurang licin. Makan mau na. Makalam lagi, Lanci na. Apa belanci? Hello लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय लोगोफोर नोंथांमोन गोबांथारानो मोनथिखाबायानो जानांगौ थांनाय मोनानिफ्रायनो बयजोंबो सिनायजानाय बिथां सोनिया कुइननि बयफ्रेन्ड बिथाङा प्रेगनेन्सि खालामनानै जे सोनिया कुइनखौ जुलि लानांबाय होननानै बे बाथ्राया गोबाङैनो गोसारगासिनो दं आरो बिथांमोननि जुलिनि मोनसे फिसा भिडिअ क्लिपआबो गोसारनानै दङ लोगोफोर बेनि सायावनो फंनैसो नोंथांमोननि सेराव फोरमायनानै होगोन आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै सोनिया कुइन बिथांनि प्रेगनेन्सि भिडिअ बानायनाया बेयो प्रेंकसो होननानै बिथाङा गावनि भिडिअनि गेजेरजोंनो बुंफिनदों नाथाय बेनिनो ससेल' भिडिअआ गोबांथारै फेसबुकआव गोसारनायखौ नुनो मोनदों जिखिजाया बिथांमोना जुलि जायाब्लाबो एबा जुलि जायैनि सिगांनिफ्रायनो जयैनो थाखायो जेला माब्लाबा रियेलावबो जानो हागौ बियो बिथांमोननि थाखाय जेबो गिदिर बाथ्रा नङा नाथाय दायो बिथांमोना बे प्रेगनेन्सि भिडिअ बानायखांनायनि उनाव जुलि लाबाय होननानै खौरां मोननाय जादों बिथांमोननि जुलि लानायनि मोनसे ससे भिडिअ क्लिपआ थांनाय मैया हरनिफ्राय गोसारगासिनो दं ससियेल मिडियायाव जानो हागौ बिथांमोना बबेबा मन्दिराव जुलि लानायनि मोनसे भिडिअ क्लिप लोगोफोर बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोफोर बिथांमोननि जुलिनि भिडिअआ बेखिनियानोमोन नाथाय बिथांमोना बबे जायगायाव जुलि जादों बेखौ रावनिफ्रायबो मोनथिनो मोननाय जायाखै आसा खालामबाय नेक्स्ट भिडिअ आपडेट लाबोफिननो नाजागोन दिनैनि थाखाय बिथांमोननि सोमोन्दै भिडिअआबो बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय।